थांना थानो गोसो गैला बे बुहुमाव लांफैयो नों गावनि सोरगोफुरि रायजोआव बिलिरफैयो नोङो खानाय आंनि सिमाङाव बेनिखायनो सानो मोदायजोंसो मोगथाङाव मासे समायना नोंनि महरा सिमाङाव लुबैयो बेनिखायनो जानो नोंजों गोसोआव। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, गुड मर्निं। बे सल'नि फुल भार्जनखौ खोनासंनोबा डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थुनानै खोनासंहैबानो जाबाय। आं गोदान चेनेल खुलिदों, माने बेयो ग्र' जानाय नङा साननानै, मानो होनब्ला आवगोलनो खुलिनायमोन, बोसोरथाम बोसोरनैसो जालांबाय, जेबो सोलायनाय फैयाखै। बेनिखायनो माने आं गोदान चेनेल खुलिदों, बेयाव थांनानै गोदानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक आरो बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे आङो गोदान भिडिअ इदि होबाय थायो बा सल'। मानोना आं मोनसे एलबाम बानायनो नागिरदों, गोजोनथाव खौरां। बेहाय 6 ट्रेक्स थागोन आरो माने सयतासो, खमसे खम 6टा। एलबामनि नामानो जाबाय माइनाव। स' थांनानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय, मानोना जाहाथे आं गोदान भिडिअ होबाथाय फटनो फैनाय जायो माने नोंसोरनाव आरो मबाइलाव। स' नोंसोरो साबस्क्राइबबो खालामदो, अनलायदो आरो शेयार खालामदो जुदि मोजां मोनदोंबा सल'खौ। बास बेखिनिल'। थेंक इउ।